नाथाय जोंनियाथ' जेबो रिएक्सनानो गैया। दा बेखायनो जोंनि मैखोम बे बर' गामिखौ एसे रैखाथि होनानै लाखिनांगौआ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि दायित्व'। लोगोफोर आङो नैबे समाव आङो सुक्लायखौ नायहैनो नागिरदों। जों गामियाव एकदम माथावरिखौ सिफायनानै गोबां दैबाना लोमसावफैदोंमोन ना। दा बे माथावरिया माबायदि बायदों आरो गामिनि गासै रायजो राजाफोरनि गायग्रा हाफोरखौ माबायदि धंस' खालामदों आं बेखौ नोंथांमोननो नैबे समाव आङो फारि फारि दिन्थिलांगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। दा आङो नैबे समाव आंनि गय बागानाव दंफैयो। मथा मथि 1.5 माससो जाबायमोन आङो बागानाव फैयैया। गया देरबायानो, खिन्थु लेवा बेन्दोंआ ओरैबायदि मानलाजोबनानै दङ। नै नाय, आङो एसे दाननानै होबाय। गरम मोनजोब्बाय। दा आङो लासै लासै हान्थिलांनोसै। जोंहानि गायग्रा फोथाराथ' गासैबो बालाजों फबलांजोब्बाय। दा बेखौबो आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो। माबा माबि मानखोजोब्बायलै, अरबायसोन्दां। दा लोगोफोर, भिडिअखौ जागायलांनायनि आगोल नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया आपडेट चेनेलाव बरायनाय जाबाय। स' फैदो बिदिबा जों स्टार्ट खालायलांदिनि। गामिनि हालोद नै नाय नोंथांमोना। फुरा गासैबो माने दैबानानि उनावहाय नैबायदि थासारिखौ जोङो नुनो मोनबाय। दालांखौबो नाय नोंथांमोना। नै सुक्लाया बान्दो सिफायनानै गासैखौबो धंस' खालामजोब्बाय। नै बेसेबांबा मोजां कालबारखौबो सेस खुरखानानै लांजोब्बाय। अबस्थायानो गैला। नै जेथिंबो बाला फबजोब्बाय, फलक फबजोब्बाय। नै बिथिंजायबो गामियानो खारनांसिगोनसो बायदि मोनदों आङो, जुदिहाय बान्दोखौ जुदि होफिनाबाथाय। नै नाय, फुरा गामि मोनजोबखाबाय। ओरैजाय थालिर बारि गोजामोन, नै गासैबो फुरा फबलांजोब्बाय। सुक्लाया दाबोनो नै ज्राव ज्राव होनगासिनो दङ। ओरैजाय गय बारिया गासैबो फबलांजोब्बाय। थांगोन ना थैगोन खुनु गेरेन्थि गैलिया। नैबेनो गय बारिया जों गामिनि ओरैजाय खोला सुबाथिंनिमोन बे गय बागाना, बलेन बर'नि। गासैबो फबलांजोब्बाय। दा मा जागोन बेखौथ' जेबो बुंथ'नो हाला। आयु, सेस बेसेबांबा गोथौ गोथौ धंस' खालामजोबलांबाय। नैबे दैयानो जोंहानि न' सेरजों बोहैबोनाय बान्दोआ दा नै माथिंबासो बोहैबाय। आङो एसे हाबख्लायलांनि। दा आङो बारलांसै, गब्र'गोन ना मागोनथाय। गोथौ। सेस फलक गोजा नै गासैबो। जि बाला गालांजोबखाबाय। नैबे नै नाय, नैबे बेसेबांबा गोथौ माबामोन बियो, बेहेरबारिमोन। दा बेखौबो गासैखौबो फबलांजोब्बाय। आरो नै बिथिंजाय दैया ज्राव ज्राव बोहैगासिनो दङ। गैलालै सयथिबो, लासै लासैनो गासैबो धंस' जालांजोबसिगोन। सुक्लायजों बेयो जंसन जाहैखासिगोन। बिथिंजाय ओरैनो दंग' फिसासो दङमोन, गायग्रा हा फोथाराव दै लांग्रा। नाथाय नै नायलाय, बेसेबांबा गोथौ खुरखालांजोब्बाय। गय बागानखौबो एसे लांबाय। दा लोगोफोर, आङो आंनि गय बागानखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन मा अबस्था जानानै दङ। ओरैनोथ' बिथिं थांथावना नङामोन, खिन्थु फबहैदोंसो नामाथाय, आं बेखौ जेबो बुंस' हाला। दा नायहैनोसै लोगोफोर माबायदि जानानै दङ। दैबाना जानायाथ' मथा मथि सानब्रै सानबासो जाबाय। आं थांनो मोनाखैमोन आरो बोथोराबो ओरैनो मोजां जाखायाखै नालाय, ओंखायनो आं थांनाय जायाखैमोन। अबस्थायानो गैखाला माथो।
आयु नै लोगोफोर नैबे थालिर बागाननि बेराखौबो माथो नाख्लेंनासो गालांदों। आंनि बागानखौ मोनथारसिगोन। नै बेखिनियावथ' लोमफैदों माथो। बे हिसाबै आंनियावबो लोमफैदों नामा? लोमफैदोंबो जानो हानाय। नै बिथिंजायबो माथो बोरैबा जाजोबथारदोंलाय। जोंहानि आदैमोनहानिनो नैबे गय बागानाबो आरो बिनि एसे सानजायावनो आंनि बागान दङ। जानांगौ बागाना जेबो जायाखै दा आंनि बेखिनियाव बारा लोमफैयाखैना। नायहैनि आं थेवब्लाबो एसे जेबो जायाखैबा हामगौमोनलाय। औ मोनफैबाय आंनि बागानखौ नैबेनो जेबोलाय। नैबेनो आंनि बागाना नै भगबाननि अननायाव जेबो जायासै। आयु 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 दाउसा मोख्रेब गोजा नै नै मारै जानांगौ जाखो बिदिबालाय गयालाय। आयु थोदस बोरै जानांगौ जाखो बिदिजों गया। मासे अयथासार जिनिस नोंसोरलाय। नैबे गासैबो गाम्बारि बागान गोजा लोगोफोर, जों गामिनिनो बेबो। नायदो लोगोफोर, बिथिंजाय गैया, नैबेखिनियाव गैया, हरैसो दङ, आगोलावसो दङ। जायहा न' बां खुरखाजादों, जायहा हा हु लांजाबाय दैबानाजों, बैफोरबायदि मानसियासो मिन्थिसिगौ गोरबो बिखायाव बेसेबांदि दुखु आरो दावदाब दङ। नाथाय जोंनि बर' मानसिफ्रा लोगोफोर माब्लाबाबो बेबायदि एसेबां हताश जानानै दिन्थिनो रोङा ससियेल मेडियाफ्राव। खिन्थु गुबुन हारिनिखौ नायलाय नोंथांमोना ओरैबायदि हब्रा हब्रा गाबगोन, दाख्राय दाख्राय गाबगोन। खिन्थु जोंनि बर' मानसिफ्रा बेबायदि मालाबाबो एक्सप्रेसन खालामनानै दिन्थिनायखौ जोङो नुफेराखै। खिन्थु दङ गोरबो बिखायाव गोबां दुखु दाहा। जिखियानो जाया मानो जायफोर बिथांमोना सरकार बिबानाव दङ, बिथांमोना थाबैनो जायफोर जायगायाव मैखोमै माने दैबानाजों धंस' खालामजादों, बैफोरबायदि जायगायाव थाबैनो दावबायहैनांगौ आरो दावबायहैनायजों लोगोसे खामानिखौ गोख्रैनो जागायनांगौ नै सानदुं दुंनायावनो। नङाब्ला आरोबाव बिनिख्रुइ बांसिन गिख्रंथाव महर लानो हागौ। मानो होननानै बुङोब्ला बोथोरजों खुनु भरसा गैया। गाबोन समनिया गोबां आरो अखा हायोब्ला आरो बिनिख्रुइ बांसिन खथि जानो हागौ। दा जि एसे दङ बेखिनिखौ जाहाथे बासायनानै लाखियो, बेनि थाखाय जोंनि सरकार बिबानाव थानाय बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय। आरो नै बिथिं माखासे फबलांजोब्बाय। आरो आगोलथिंथ' दा बुंसै, आगोलथिंसो मेना दा न'आबो थांगोनसो बारा बाराबा, ओरैबायदि गिख्रंथाव। दा बेखायनो आंथ' सान्दों जोंनि रायजो राजाफ्रा गासैबो माने सजाग जानांसिगौ, सांग्रां जानांसिगौ। नैबे समाव जाय बिथांमोना थाबनो रायजो राजानि प्रटेकसननि बाथ्रा सानो, माथावरि खोनानै होयो, बैफोरबायदि मानसिखौसो जोङो नैबे समाव माने वेलकाम खालामनांगौ। आंनिबा बेबायदि लामाजोंसो जोङो थांनांसिगोन। नङाबा जोङो गामि गारनानै खारनो ना सोरखौबा जोङो लामा नायनानै थाबाय थानो। बेनो मेन सुप्लाइया। आङो नैबे समाव मोनहैथारसिगोन। जों गामियाव टटेल 100 न'खरनि बारा दङ। दा बिनिनो 90% नैबे सानजाथिं हा दङ, गायग्रा हा फोथार।
दा बे 90% न'खरनि गायग्रा हा फोथारनि अबस्थाया माबायदि जानानै दङ आङो बेखौसो नैबे समाव नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो बेरेफुंजानि नैबे सुक्लायथिंजाय फैदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो फारि फारि। नै बेसेबांबा खासि हाग्रा गोजा लुवार दङलै, ओरैबायदि खासि हाग्रा अरहैजोब्बायसो नामा माथिंबा माथिंबा। आङो मोनफैथारबाय। दै दंबावसो नै, होथस आयदै दे हा फुख्लाबबायसो, आयै सेसखालै नै, अ माइ गड गैलालै सयथिबो, भगबान। नै नायलाय नोंथांमोना, नै हान्थुसेनि बारा फबलांजोब्बाय। भगबान। नै ओरैजाय दङमोन जोंहा 5 बिगा, आरो नैबेखिनियावनो दंजोबोमोन जोंहानि हाया, नैबेखिनियाव गासैबो सेस खालामजोबखाबाय लांदां। आङो दा आगोलथिं आङो हान्थिलांनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बै मेन माथावरिया माबायदि जाना दङ आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिथारगोन। आयु नै बेसेबांबा गोरा हा नै, फाग्लासो जागोन बे। आयु आसलथे लोगोफोर, बेबायदि जुदि हा फबजानांगौमोनबा एसामिसफोरा ओरैबायदि मिडिया लेंहरनानै हेमन्त बिश्व शर्माखौ दाख्राय रायगौमोन, गाबगौमोन लोगोफोर। नाथाय जोंनियाथ' जेबो रियेक्सनानो गैया, गासैबो हा फबलांजोबजाबाय, थेवब्लाबो सिरियै जिरायनानै दङ। जोंनोथ' जेबो नाङा, माथ्र' माथावरिखौल' बानायनानै होबानो जागोन। दा जेखियानो जादों सानजौबायबो, आङो दा नैबे समाव एसे थाबैनो माथावरिखौ नायहैनानै नोंथांमोननो आङो देखायनोसै मा अबस्था जानानै दङ। बेफोर गासैबो गायग्रा हा फोथार गोजामोन। नै ओरैजायबो गासैबो बेफोरो गामिसिम फुरा गायग्रा हा फोथार गोजामोन। थांनाय 2008 ना मायावमोन, बे समावबो गोबां दैबाना जानानै बेबायदिनो फबलांनानै बेबायदि खासि हाग्रा बानायजोबदों। बिनि उनाव बेखौ बोसोरनि उनाव सिफायफिननानै मानसिफ्रा गायफिनजोब्बायमोन, आरो माइआबो जाया नङा मोजां जायोमोन। दा आरो फिन नेक्स्ट टाइम आरो बेबायदि खालामबावनाया जोबोद दुखुनांथाव जाबाय। दा बेयावहाय आरो गायफिननो हानाय जेबो अबस्थायानो गैलिया। गोबां बोसोर थानांगोन, बेनि उनावसो मा जासै आरो। नैबे जायगायाव लोगोफोर खासि हाग्रा गोजामोन, ओमफ्राय बेयावहाय बिराद माने सेसा दङमोन। खारनो रोंखोना रोंदिया बिसोरो, माथावरिफ्राव गाखोनानै थानो रोंदोंबा बासिबाय, जुदि माथावरियाव गाखोनो रोङाखैबा निस्सय फबजाजोब्बाय जानांगौ सेसाया। आयौ अबस्था गैखालालै सयथिनिबो। नाय नोंथांमोना नै ओरैजाय दंफां फांनैसो दङ, दंफां फांनैसोआबो थैलांजोबसिन बेयो। नै ओरैबो दङ, थैलांजोबगोन बेफोर दंफांफ्रा, खारन बेसेबांबा गोथौ फबबाय। बे दंफाङा बासिबावगोन जानो, गैला बियो थैलांसिगोन। आरो नै माथावरिया नैबेनोमोन जोंनिया, बेनिफ्राय नै आगोलथिं नाय नोंथांमोना, नैबेनो बेसेबांबा गुवार बायफ्लंखादों। आयौ बहा थानो बेबायदियावलाय। आरो बे सुक्लायनि हाया ओरैबायदि गाज्रिखा, बाला गोजा, आरो बे बालाया जेरावबो सोलिखाया। जुदि मोजां खामानियाव न' बां लुनायफ्राव जुदि सोलिनाय मोनबा बिराद सनानि मोनसे जायगा जागौमोन बियो। नाथाय बेबायदिबो नङा, ओरैनो न'फोर खोनायाव एसे एनै बिथा खोनायाव बाहायजायो बेल'सो।
बेनिफ्राय बेयाव अन्थाइबो गैया खालि बाला हाल'। लोगोफोर नै बेनो जों गामिनि माथावरिया बेनोमोन आरो नै सुक्लाया दाथ' जेबो दैयानो गैया नै नायलाय जेबो दैयानो गैया। नाथाय जेब्ला एसे अखा हागोन ना अब्लानो बबेनिफ्राय एसेबां दोहौ जानानै इसेबां स्पिड जानानै बोहैबोयो बुंस' हाया लोगोफोर। नै नायबानो जाबाय नोंथांमोना नैयाव जिउ बस्था माखासे होदोंमोन नैया गासैबो खुरखालांजोब्बाय आरो नै खुरगासिनोसो दङ माथावरिखौ। मथा मथि बेसेबांबा गुवार खुरखाखाबाय नै नायबानो जाबाय नोंथांमोना। आयौ आयौ बै बेसोमोन माथावरिया बेजों ओरै सिद्दामोन नै ओरै सिद्दामोन गैला गासिबो धंस'। दाथ' लोगोफोर एसे अखा हाबानो होलांखायो ज्राव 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 गामिथिंजाय। दा बिटिआर गभर्नमेन्टआ मा खालामो बेखौ बुंस' हाला। थाबैनो माबा मोनसे बेब'स्था लानायबा मोजां जागौमोन। मानो होननानै बुङोबा बेबायदि अबस्थायाव जुदि थाबाय थायोब्ला गामियाबो मोनसे समाव धंस' जाहैनो हागौ आरो खारनांजोबनोबो हागौ। दा बेखायनो जोंनि मैखोम बे बर' गामिखौ एसे रैखाथि होनानै लाखिनांगौआ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि दायित्व'। गोख्रैनो खामानिखौ मावनांगौ बिथांमोना। बेखौनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। लोगोफोर जेखियानो जादों आङो नैबे समाव नोंथांमोननो जों गामिनि जि माथावरि बायनाय बे अबस्थाखौ आं नोंथांमोननो नैबे समाव आङो दिन्थिबाय। दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। स' बाय बाय लोगोफोर।